बे बाथ्राखौनो जोङो आसलते दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावनो ओंखारदों मा मावाखै बेखौ सिन्था खालामालासिनो उन्दै उन्दै साफा सानै गथ'फ्रा बा मानसिफ्रा नंगौ बिसोर मिन्थिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा मोजां खामानिखौनो मावो खिन्थु बबेबा मोनसे एंगेलनिफ्राय बेखौनो बुंनानै मोजां मोनो खिन्थु बिसोरनि सिन्थाधाराया जे दुलाराय बर' फरायसाखौथ' सोंखारिथारनांगौ बबेबा एंगेलजों हयथ' सोरबा एरना होनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनो नागिरो। बासखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सनाथि मायथाइ फालिथाय फोरबो बेवहाय आङो दिनै बासखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सनाथि मायथाइ फोरबो बे फालिनायनि जि गिबि सान बे गिबि सानाव आङो बासखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि नेहाथारिजों दिनैसिमाव जायफोर बिथांमोना आफादगिरि नेहाथारि बिबान लानानै दखराखौ दैदेनदों बेवहाय आङो बै दैदेनगिरिफोरखौ लोगो मोनफैदों। 1974 मायथाइनि बै समनि आफादगिरि बिथांमोनखौ लोगो मोनदों। बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बासखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि नाजानाय बे नाजानाया इयुनाव मोजाङै थालांबाय थागोन। आङो लुबैगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' माहारिनि थाखाय गोदोआव जेरै मावबाय इयुनावबो मावबाय थागोन आरो इयुनाव मावलांबाय थानांगोन बे थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा जि गावहा मोनसे जि संबिधान दंखायो बे संबिधान बायदियै बासखा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्राबो मावलांबाय थागोन बेखौ आं आसा खालामबाय। बे जारिमिनाथ' जोबोद दङ। आङो जोबोद मोजां मोनो। आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोबोद मोजां मोनो खारन दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सिन्थाधारा जि सान्थौ सानस्रि बड'फाया जि सान्थौ सानस्रिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनो होलांबाय। गायसनगिरि आफादगिरि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी आरो खनेकेश्वर नार्जारी बिथांमोना बै समावनो 1967 मायथाइयावनो जि संबिधान दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय लिरनानै गालांबाय बे संबिधान बायदियैनो जों जुदि मावलाङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखिया अरायबो गोजौआव थागोन आरो आङो बै संबिधानफोरखौ बिजिर नायनानै जोबोद गोजोननाय मोनो। ओंखायनो आं दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादाव दं, थाबाय थागोन, इयुनावबो आङो मावलांबाय थागोन। बे बाथ्राखौनो जोङो आसलते दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावनो ओंखारदों मा मावाखै बेखौ सिन्था खालामालासिनो उन्दै उन्दै साफा सानै गथ'फ्रा बा मानसिफ्रा नंगौ बिसोर मिन्थिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा मोजां खामानिखौनो मावो खिन्थु बबेबा मोनसे एंगेलनिफ्राय बेखौनो बुंनानै मोजां मोनो खिन्थु बिसोरनि सिन्थाधाराया जे दुलाराय बर' फरायसाखौथ' सोंखारिथारनांगौ बबेबा एंगेलजों हयथ' सोरबा एरना होनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनो नागिरो।